गिबि सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि बे भिडिअखौ नायगिरिफोर दङ, नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै जासिहरग्रोनाय जाबावबाय। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, आरोबाव दिनैनि बे रबिबार दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरदों। नायखांनायनि उनाव नोंथाङा ख्रिस्टियान जानायखाय नोंथांनि जिबनाव माबा मोनसे लाभ मुलाम्फा मोनदेरनो हागोन होननानै नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बे मोनसे खोथाखौनो सावरायनो थाखाय आङो लानानै फैबावलायबाय। बेनो जाहैबाय, नों जेखौ फोगोन बेखौनो मोनगोन। नों जेखौ फोगोन बेखौनो मोनगोन। इंलिसाव बुंदों, whatever you will sow you will reap। बे बाथ्राखौनो दिनै नोंथांमोनजों आङो दिनै सावरायनो सानदों। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे थाम्बनेलखौ नायनानैबो गाहामथारैनो बुजिखाबाय होननानै। फै अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जोङो फोरबोनि गाहाम बाथ्रानि फारसे जोङो थांदिनि बे समाव अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, नोंथांमोना बा जों दिनै साफ्रोमबो जोङो दिनै बेखौ मिथिनो मोनो बा मिथिनानै दिनै जोंहा दङ बा संसाराव जोंहा नेचारेलि बे मोनसे मोननांगौखा ना। मा बियो? जों जेखौ मावो बेखौ दिनै जोङो मोनखायो संसाराव नेचारेलि ना। जोङो माबा मोनसे आबाद खालामोब्ला बे आबादनि फिथाइखौ दिनै जोङो मोननो हायो। माइ गायोब्ला माइ आबाद दिनै जों मोननो हायो। थालिर बिफां गायोब्ला थालिर बिफांनि फिथाइखौ दिनै जोङो मोननो हायो ना। माबा मोनसे बिफां गायोब्ला बे बिफांनि फिथाइखौ दिनै जोङो मोननो हायो बा मोनजानो हायो। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? जों जेखौ मावो बेखौनो दिनै बे संसाराव दिनै जोङो मोनखायोखा। थिग बेबादिनो इसोरनावबो ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर, जों जेखौ फोगोन, जों जेखौ मावगोन बेखौनो दिनै जोङो मोनगोन आरो दिनै बेखौनो जों हानोबो मोनगोन। इसोरनियावबो जिसु ख्रिस्टनियावबो दिनै बेनो। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जों दिनै ख्रिस्टियान जानानै, जों दिनै ख्रिस्टियान बिमा बिफा जानानै, ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानानै जोङो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन। इसोरनियाव जों जेखौ मावो दिनै जोङो बेखौनो मोनगोन। जिसु ख्रिस्टनियाव संसाराव थानानै जों जेखौ फोगोन जोङो बेखौनो मोनगोन। नोंथाङा सेंग्रा सिख्ला जानो हागौ, नोंथाङा सासे ख्रिस्टियान बिमा बिफा जानो हागौ, नोंथाङा सासे सोरबा जानो हागौ, सासे नोंथाङा गिदिर मानसि जानो हागौ। नाथाय नोंथाङा बे संसाराव जेखौ मावगोन बेखौनो मोनगोन आरो इसोरनावबो दिनै बेनो। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, नोंथाङा जुदि इसोरनियाव जिउनिखौ फोदोंब्ला, जिउनिखौ मावदोंब्ला, आत्मानिखौ मावदोंब्ला, जिउनि बिथाइ आत्मानि बिथाइखौ नोंथाङा दिनै मोनगोन। आरो दिनै बेल' नङा, नोंथाङा जुदि ख्रिस्टियान जानानैब्लाबो मोदोमनिखौल' मावदोंब्ला, इसोरनियाव मोदोमनिखौल' फोदोंब्ला, खालि मोदोमनिखौल' मोनगोन, मोदोमनिखौल' हानो मोनगोन। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, मिथिबायना? जों दिनै साफ्रोमबो बेखौ मिथिथारनो नांगोन। बेनिखायनो बे समाव जों सिन्था खालामनि, अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, लेट्स थिंक राइट नाउ what we are sowing now, जों what we are doing now, जों दिनै मा मावगासिनो दङ, मा फोगासिनो दङ, मा खालामगासिनो दङ, फिजिकेलि अर स्पिरिचुवेलि, मोदोमनिल' ना आत्मानिल', मा बबेखौ खालामदों जोङो गोसोखांनि। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, बे समाव जोङो दसे सिन्था खालामनि।
अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना बे संसाराव थांनानै थानायाव सोरबा जुदि मानसिया गाज्रिल' खामानि मावदोंब्ला बिथाङा गाज्रिनि फिथाइखौ मोनगोन बिथाङा सिखाव खावदोंब्ला जिनाहारि खालामदोंब्ला गाज्रि गाज्रि जानाय लोंनायजों गेलेनानै दङब्ला बे गाज्रिनि मावनाय दांनाय जानाय लोंनायनि फिथाइखौ बिथाङा मोनगोन बिथाङा गाज्रिखौल' दिनै मोननो हागोन अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोननै मोनथामसो बाइबेल सिरि फरायनानै आङो खोनासंहोनि बे समाव So dear friends, there is written in the Bible like this. बाइबेलाव बेबायदि बुंदों गालातियारि 2 बालाबनि 7 सिरियाव Galatians chapter 6 verse 7 there is written like this. नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम रावबो इसोरखौ सोलायनो हाया मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय बिराद क्लियारै जोंनि खोमाफोरजों खोनानो मोनबाय आसा खालामो नोंथांमोना खुब रोखायैनो खोनानो मोनदों मा होननानै बुंदों नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम रावबो इसोरखौ सोलायनो हाया that means रावबो इसोरखौ दिनै थगायनो हाया मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो Dear friends, I have taken this Bible verse from mobile Bible app. मिथिबायना मा होननानै बुंदों नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम जों रावबो इसोरखौ थगायनो हाया आं गोरोन्थि खामानि मावनानै गाज्रि खामानि मावनानै गोरोन्थि मावाखै गाज्रि मावाखै होननानै रावबो दिनै इसोरखौ दिनै थगायनो हाया अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर ओंखायनो बुंदों गाहायनि सिरियाव मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबाय whatever we sow we will reap dear friends जों जिखि मावा मानो जोङो बेखौनो हागोन आरो जों दिनै मोनगोन बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर बे समाव जोङो सिन्था खालामनि नोंथाङा ख्रिस्टियान जानानै मोदोमनिल' मावदों ना जिउनिल' मावदों ना जिउनिखौ मावदों नोंथाङा ख्रिस्टियान जानानै गाज्रि मावदों गाज्रि बेबहार गाज्रि आखल जानाय लोंनाय बेबहार मावनाय दांनाय पाप मावदोंब्ला नोंथाङा पापनि फिथाइखौ दिनै नोंथाङा मोननो नांगोन आरो जुदि नोंथाङा ख्रिस्टियान जानानै मोजां मावदोंब्ला मोजां फिथाइ मोनगोन नोंथाङा ख्रिस्टियान जानानै आत्मिकनि खामानि मावदोंब्ला जिउनि मावदोंब्ला जिउनि फिथाइखौ दिनै मोनगोन आरो मोदोमनिल' खारख्रुबदोंब्ला नोंथाङा दिनै मोदोमनिल' मोनगोन बाइबेला दिनै जोंनो बेखौ रोखायै मिथिहोबाय गोबांथार जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफा बिदा फंबाय सेंग्रा सिख्लाफोर दिनै दङ अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आन्दायो सोमोनाङो दुखु मोननो गोनां जायो माब्लाबानि समाव गाबनो गोनां जायो आरो बुंनानै लायो आङो गोबाव बोसोरनि दिनै ख्रिस्टियान जाबाय माथो आङो दिनै बेनो बे थाखागोन सोलायनाया गैयाब्ला बेनो बे थाखागोन आत्मानिखौ नागिराखैब्ला जिउनि बिथाइखौ नागिराखैब्ला नोंथाङा माबोरै जिउनि बिथाइखौ मोननो मोदोमनिल' ख्रिस्टानब्ला नोंथाङा जाखागोन अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन बे समाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 22 बालाबनि 8 सिरि Proverbs chapter 22 verse 8 again there is written like this dear friends let's read and together बेयाव बेबायदि बुंदों नोङो इनायनि बेगरखौ फोयोब्ला संहार जागोना रज'गोन आरो मालायनि इनाय खालामनायावनो नोंनि खामानिया जोबहैगोन मिथिबायना बोसोन बिजाबाव मा बुंदों नोङो इनायनि बेगरखौ फोयोब्ला संहार जागोना रज'गोन आरो मा होनदों आरो मालायनि इनाय खालामनायावनो नोंनि खामानिया जोबहैगोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर I have taken this Bible verse again from mobile Bible app डिजिटेल बाइबेल एपनिफ्राय बे बाइबेल सिरिखौ लानाय जाबावदों मा होनबावदों बे समाव जुदि जोङो इनायनि बेगर फोयोब्ला होनदों मा संहार जागोन ना रज'खागोननो संहार जागोन ना रज'गोन
So dear friends, dear in Christ, Christian बिदा फंबाय बिमा बिफाफोर, Christian सेंग्रा सिख्लाफोर, जोङो दिनै मा रोखोम बेगर फोखो Christian जानानै? नोंथाङा दिनै मा रोखोम बेगर फोदों? सासे Christian बिमा बिफा जानानै, सासे Christian सेंग्रा सिख्ला जानानै, सासे Christian बिदा फंबाय जानानै नोंथाङा मा बेगर फोदों? माबादि बेगर? इनायनि बेगर नामा? गाज्रिनि बेगर नामा? मोजांनि बेगर नंगौना नङा? जोङो सिन्था खालामनि। बाइबेला जोंनो मिथिहोबावबाय, जुदि इनायनि बेगर फैयोब्ला जुदि जोङो ख्रिस्टियान जानानै संहार जागोना दिनै रज'खागोन, संहार जागोना दिनै रज'गोन। मिथिबायना? नाथाय मोजांनि बेगर फैयोब्ला दिनै जोङो मोजांखौ दिनै जोङो मोननो हागोन। आरो मालायनि इनाय खालामनायावनो जोंनि खामानिया जोबहैगोननो। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो दिनै जोङो मा रोखोम बेगरखौ दिनै जोङो फोदों? दहायनि गिबियावनि बाइबेल सिरा जोंनो मिथिहोबाय। मा होननानै मिथिहोदों मिथिगौना? अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, मानोना मानसिया जेखौनो फोगोन बेखौनो हागोनबो। आरो बोसोन बिजाबा बुंदों, इनायनि बेगर फैयोबा संहार जागोना संहार जानाया जागोना रज'गोन। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान जिबना इनायनो सिरियास साननो गोनां। आरो मोनसे बाइबेल सिरि फरायना खोनासंहोबावनि, बे समाव नोंथांमोना खोनासंलांबाय थागोन। बेखौ मोननो हागोन जबनि 4 बालाबनि 8 सिरि, Job chapter 4 verse 8. Again there is written like this, dear friends, मानोना आं नुबाय जायफ्रा इनायखौ फोयो बियो बेखौनो हायो। जबा बुंदों, मानोना आं नुबाय जायफ्रा इनायखौ फोयो बियो बेखौनो हायो, बेखौनो मोनो। जायफ्रा इनाय मावो बियो बेखौनो मोनो। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि गेजेराव सोरबा बेबायदि दङना? आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्स, आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर दङ, बेबायदि दङ नामा? दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों, जुदि जोङो बेफोरबायदि इनाय मावग्रा, इनाय फोग्रा, गाज्रि मावग्रा दङब्ला जोङो गाज्रिनि मावनायखौल' दिनै जों मोनगोन। अनजाग्राफोर, बेनिखायनो फै जों मोजां मावनि, मोजां फिथाइखौ जेन' जों मोननो हायो, आत्मानि फिथाइखौ जेन' जों मोननो हायो। फै जों जिउनि खामानि मावनि, जेन' जों जिउनि फिथाइखौ जों मोननो हायो, जेन' जों इसोरनि बोरखौ जेन' जों मोननो हायो। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै दिनैनि बे भिडिअखौ आं बावनो दोननो सानबाय। बेखौ मोननो हागोन गालातियारि 6 बालाबनि 8 सिरि, Galatians chapter 6 verse 8. Again there is written like this, dear friends, जाया मोदोमनि लुबैनायखौ फोगोन बियो बेनिफ्राय थैनायखौ बुथुमगोन। जाया जिउनिखौ फोगोन बियो बेनिफ्राय जोबनो गैयै गोथांखौ बुथुमगोन। खनसेबाव, जाया मोदोमनि लुबैनायखौ फोगोन बियो बेनिफ्राय थैनायखौ बुथुमगोन। आरो जाया जिउनिखौ फोगोन बियो बेनिफ्राय जोबनो गैयै गोथांखौ बुथुमगोन। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गाहाम थारैनो बुजिबाय बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आरो बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोना मा मावोब्ला, माबादि खालामोब्ला इसोरनि बिथाइखौ मोननो हागोन, माबादिखौ मावोब्ला गोथांखौ मोननो हागोन, माबादिखौ मावोब्ला गोथैखौ मोनगोन, इसोरनि बोरखौ मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना खुब गाहाम थारैनो बुजिबाय। हामबायसै ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर, बे समाव जों गोथार बाइबेलनिफ्राय खुब गाहाम थारैनो जों दिनै खोनानो मोनबाय। मा होननानै बुंदों? सोरबा जुदि ख्रिस्टियान जानानै मोदोमनिखौल' फोयोब्ला बेबायदि ख्रिस्टियाना मा होननानै बुंदों? बेनिफ्राय थैनायखौ बुथुमगोननो, थैनायखौसो बुथुमगोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, आरो जाया जिउनिखौ फोगोन, जिउनि आत्मिक जिबनखौ जाया फोगोन बियो बेनिफ्राय जोबनो गैयै गोथांखौ बुथुमगोन होनना बुंदों। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों फै जोबनो गैयै गोथांनि बिथाइखौ मोननो थाखाय जोङो जिउनि बिथाइखौ जोङो मावनि, जोङो फोनि। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, हामबायसै बे गुसुं भिडिअनि गेजेरजों इसोरा नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों। बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोना गाहाम थारैनो बुजिबाय। हामबायसै,
गोजोन्थों खुलुमबाय।